खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। 6 थाखोनिफ्राय सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि खालामनायनि हेंथायै आसुआ दानसेनि हाबाफारि फोसावदों। 28 मेनिफ्राय जागायगोन आसुनि हाबाफारि। नगाव पुलिसाव फिन सोलाय सोल'। प्रमद बर'आ खोथा होनानै मावफुंनायाव फेलें जादों बुंदों आमसु। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव गिख्रंथाव बार अखा सिमब्रेदों। खारगुलियाव दैनि पाइप बेफ्रुनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो 3 कमिटि दाबाय। 8,000 घुस लानानै सासे लाट मण्डला जोबथेसालिनि आलासि जानांबाय। कलकासियानि बालागाव गोजौ फरायसालियाव क्लास रुमा गब्रलांनायाव 8 फरायसाफ्रा जखम जादों। घटगटियाव आर्मिनि हेफाजाबजों खाना फरायसालियाव गोदान क्लास रुम। गसाइगावनि हावरियापेट आदर्श फरायसालियाव सजल फाउन्डेसना मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। अल आसाम स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै आसुआ लान्थ्रियै दानसेनि हाबाफारि फोसावदों। 28 मे रबिबारखालिनिफ्राय जागायगोन आसुनि बे हाबाफारिया। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना 6 थाखोनिफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि खालामनायनि हेंथायै आसुआ मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजोंनो रायजो सोरखारनि बेबायदि हाबानि हेंथायै आसुआ सोमावसारनायजों लोगोसे दानसेनि बायदि हाबाफारिफोर लादों होननानै फोरमायदों। 6 थाखोनिफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो सोलोंथाइ बिफाना लानाय थांखिखौ गनायनानै लायाखै आसुआबो। आसुआ फोसावनाय बायदियै फरायसा आफादा फैगौ 28 मेनिफ्राय लान्थ्रियै हाबाफारिफोर लागोन। गिबि सानखालि एबा 28 मेआव आसामनि फोरोंगिरि आफादजों सावरायगोन। 31 मेखालि 10 घन्टा हेंथा सोमावसारनाय हाबाफारि बानजायगोन। रायजोनाङै मोनफ्रोमबो आन्सलिक आफादा गावबा गावनि हालामाव बे सोमावसारनायखौ लागोन। 6 जुनखालि गुवाहाटीयाव गण सत्याग्रह हाबाफारि। 8 निफ्राय 14 जुनसिम मोनफ्रोमबो आन्सलिक फरायसा आफादा गावबा गाव ओनसोलाव सुबुं सांग्रांथि मेल खुंगोन। 15 जुनखालि जिल्ला सदराव हेंथा खुद्रिसारनाय हाबाफारि लागोन। 24 जुनखालि मोनफ्रोमबो महकुमा फरायसा आफादनि बानजायनायाव साइकेल रेली खालामगोन। 27 जुनखालि गुवाहाटीयाव सोलोंथायारि मेल खुंगोन। मख'नो गोनांदि इंराजि बिजोंनि फरा बिजाबफोरखौ असमिया बिजोंनि खालामागौमानि आसुआ सोमावसारनायखौ लालांबाय थागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसुआ रोखायै फोरमायदों। नगाव पुलिसाव फिन सोलाय सोल'। एसबि नवनीत महन्तनि बिथोन बायदियै बे सोलाय सोल'खौ खालामनाय जादों। मख'नो गोनांदि एसआइ जुनमनि राफाया लामा जाब्रथायाव सोमोनांथावै जिउ गोमानायनि उनाव बै समनि एसपि लीना डलेनि बिथोन बायदियै 150सो पुलिस जवानफोरखौ जिल्लानि सिङावनो सोलाय सोल' खालामदोंमोन। बेनि उनाव आसाम पुलिसनि गाहाय मावख'निफ्राय लीना डलेखौ गुबुनाव ट्रेन्सफार खालामनानै नवनीत महन्तनो नगावनि एसपि बिफान होदोंमोन। बे खेबाव एसपि नवनीत महन्तआ नगाव पुलिसाव फिन सोलाय सोल' खालामदों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला एसपि नवनीत महन्तनि बिथोन बायदियै नगाव सदर थानानि असि महरै पार्थ प्रतिम सिंहखनो बिबान होबाय। बेनि सिगां पार्थ प्रतिम सिंहना कलियाबर थानानि असि महरै दङमोन। रुपहिहाट थानानि असि सन्जीब कुमार रायखौ ट्रेन्सफार खालामनानै कलियाबराव लाबोबाय आरो कलियाबर थानानि असि बिबानखौ होबाय। ओरैहाय बटद्रवा थानानि असि महरै असिम बरानो बिबान होबाय। बुलराम थेंग्रंनो रुपहिहाट थानानि अफिसार इनचार्ज बिबानखौ होनाय जादों। बेबायदिनो जेक्सन मुसाहारिखौ बटद्रवानि सिआइ एबा सार्कोल इन्सपेक्टर महरै थिसननाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिटिसिनि माइनरिटि हारिनो होनाय रादायफोरखौ मावफुंनायाव फेलें जादों। बे अजदखौ होदों अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै आमसुआ। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलो आरो प्रमद बर'आ बिसायख'थिनि सिगाङाव बिटिसिनि माइनरिटि सुबुंफोरनि थाखाय आलादा डेभेलपमेन्ट बर्ड दानाय, हानि मोनथाय, हज भवन, हानि पाट्टा होनाय, फोरोंगिरि थिसननाय, लामा सामानि जेंनाफोर सुस्रांगोन होननानै खोथा होदोंमोनब्लाबो दिनैसिम मावफुंजायाखै होननानै आमसुआ अजद होदों।
बबेखानि सिगाङाव होनाय खोथाफोरखौ थाबैनो मावफुंनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'निसिम दाबि दैखांदों आरो खोथा होनायफोरखौ मावफुङाब्ला बिटिसिआव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिफोर लागोन आरो फैबाय थानाय समाव बिटिसि सरकारा आमसुनि बयकट खालामनायजों मोगा-मोगि जानांगोन होननानै उदालगुरि जिल्लानि बकलतलायाव खुंनाय आमसुनि 43थि शहीद दिवस फालिनायनि गेवलां मेलाव आमसुनि आफादगिरि रेजाउल करिम सरकारा बुंदों। 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथानि सिगांनिफ्रायनो जिउ खांनाय माइनरिटि सुबुंफोरनि जिउ आरो दोहोन सम्पति रैखाथि होनायजों लोगोसे हानि मोनथाय, हानि पट्टा होनाय आरो क'क्राझाराव माइनरिटि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल लुना होनांगौ होननानै आमसुनि गाहाय नेहाथारि इम्तियाज हुसैनाबो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि गेवलां मेलाव एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारियाबो बाहागो लानानै आमसुआ गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामबोनाय माइनरिटि सुबुंफोरनि संबिजिरारि मोनथाय, जौगाखांनाय आरो रैखाथिफोरखौ होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। दिनै फुङाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव गिख्रंथाव बार अखा सिमब्रेदों। रायजोनि माखासे ओनसोलाव दिनै फुङाव अखाजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखा सिमब्रेनायाव गोबांथार खहा जानाय जाथाया जाराङाव फैदों। गुवाहाटी नोगोरमायाव बार अखा फैयाखैब्लाबो बेनि साखाथि फाखाथिनि ओनसोलफोराव गिख्रंथावै सिमब्रेलांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुङाव फैनाय अखा आरो बारहुंखाया हा गिसिखानानै सनापुरनि 6 नं राजा लामाया बन्द जादों। हा गिसिखानायनि जुनै सुरंग लामाया बन्द जादों। बेनि अनगायैबो राजा लामायाव हाब्रु जाजोबनायनि थाखायबो थांलाय फैलाय हान्थामेलाया बन्द जादों। दिनै फुंनि बारहुंखाया सिफाझारावबो गिख्रंथाव महर लादों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला माखासे दंफां बायसिननायनि थाखाय सिफाझारनि 15 नं राजा लामाया बन्द जादोंमोन। बेनि अनगायैबो मोब्लिब फोनांजाबनाय तार आरो खुन्थियाफोरा जनायनि खौरां मोन्दों। ओरैहाय उदालगुरि जिल्लानि माखासे ओनसोलावबो बारहुंखा सिमब्रेदों होननानै खौरां मोन्दों। बबेखानि उदालगुरिनि माखासे ओनसोलावबो दिनै फुंनि बारहुंखाया दंफां लाइफां सिफायलांनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि न' बांफोरखौ सिमब्रेलांदों होननानै मिथिनो हादों। गुवाहाटी नोगोरमानि खारगुलियाव बृहस्पतिबारखालि गेमन वाटार पाइप बेफ्रुनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय 3 सोद्रोमानि मोनसे नायबिजिर कमिटि दाबाय। शुक्रबारखालि हाउजिं आरो आरबान एफेयार्स बिफाना मोनसे बिथोनलाइनि जोहै दानानै होदों बे नायबिजिर कमिटिखौ। सानथामनि गेजेरावनो नायबिजिरनायनि रिपर्टखौ गथायनांगौ होननानै बिथोन होदों। आसाम सरकारनि आजिरा मोननाय नेहाथारि पबित्र राम खान, आजिरा मोननाय नेहाथारि रमेन्द्र चन्दे चौधुरी आरो आजिरा मोननाय चिफ इन्जिनियार सन्जय कुमार महन्तमोनखौ नायबिजिरनो बिबान होदों। ओजोंहाय दुलाराय आसाम फरायसा आफाद एबा आसुआ बे पाइप बेफ्रुनायजों थैनाय नखरनो राङारि अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि खालामदों। कामरुप जिल्लानि हाजो रिभिनिउ सार्कलआव लाट मण्डल महरै सिबिथाय होनाय उत्पल खेमफ्राय मुंनि सासे जाख्लग्रा डाकर मण्डलआ जोबथेसालिनि आलासि जानांदों। शुक्रबारखालि भिजिलेन्सनि एन्टि कारापसन सेलआ 8,000 रां जाख्ल'नायनि दायाव उत्पल खेमफ्रायखौ खादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हानि मुं दानस्लायनायनि मुङाव उत्पल खेमफ्राया सासे सुबुंनिफ्राय गासै 15,000 रां बिदोंमोन आरो अग्रिम हिसाबै 8,000 रांखौ लाग्रोदोंमोन। बे समावनो भिजिलेन्सनि एन्टि कारापसन सेलआ जाख्लग्रा लाट मण्डल उत्पल खेमफ्रायखौ एरेस्ट खालामो। आफां आसामनि बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय कलकासियानि बालागाव गोजौ फरायसालियाव शुक्रबारखालि फुंनि समाव क्लास लाफुनाय समावनो साननो हाथावै जाब्रबथाय जालाङो। बालागाव गोजौ फरायसालिनि 6 थाखोनि क्लास रुमा क्लास लाफुनाय समावनो हरखाबै 5 फुट गोथौ गब्रलांदों। जाहोनाव 6 थाखोनि गासै 8 फरायसाफ्रा जोखोम जायो। जाथायनि उनाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुजिबर रहमाना 8 जोखोम जानाय फरायसाफोरखौ साखाथिनि सेनिमारि गुदि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनहोयो। बे जाथायखौ लोब्बा लानानै फरायसालिनि एसएमडिसि आरो फोरोंगिरिफ्रा 2019 मायथाइयावसो लुफुंनाय बे क्लास रुमनि ठिकादार प्रदीप चन्द्र दासखौ दाय होदों आरो बेनि हेंथायै बरपेटा सदरनि एसडिअ एबा महकुमा खुंथायनो नायबिजिरनो थाखाय अजद दैथायहरदों होननानै मिथिहोदों। मानो होनोब्ला ठिकादार प्रदीप चन्द्र दासआ एसएमडिसि स्किमनि जोहै बे क्लास रुमखौ गासै 16.72 लाख रांजों 2019 मायथाइयाव लुफुंदोंमोन।
सानजा कार्बि आंलंनि कटकटियाव इन्डियान आर्मिनि गाजराज कर्पसआ खानापुरनि फरायसालियाव गोदानै थाखो खथा एबा क्लासरुम लुनायजों लोगोसे खुंथायारि बिल्डिं लुफुंनानै होदों। बे गोदानै लुफुंनाय क्लासरुम आरो बिल्डिंखौ शुक्रबारखालि सानजा कार्बि आंलं जिल्लानि जिल्ला बेंगिरि मधुमिता भागवतीनि नुजाथिनायाव इन्डियान आर्मिया गथायनानै होदों। गुवाहाटी बेसनि PRO लेफ्टिनेन्ट कर्नेल महेन्द्र राउतआ फोरमायदों दि भारत सोरखारनि अपारेशन सद्भावना स्किमनि जोहै बे गोदान क्लासरुमखौ लुफुंनाय जादोंमोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव इन्डियान आर्मिनि पाब्लिक रिलेशन्स अफिसार एबा PROआ गोग्लैसोनाय गोथौ ओनसोलाव बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिङाव रायजो राजाखौ हेफाजाब होबोदों होननानै मिथिहोदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हावरियापेट गामियाव थानाय आदर्श फरायसालिया थांनाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव 100% उथ्रिसारनो हादों। गासै 11 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन आरो फारियै साफ्रोमबो फरायसाफोरा सेथि मासियाव 5, नैथि मासियाव 5 आरो थामथियाव सासे उथ्रिसारनो हादों। सा 11 नि गेजेराव गासैबो फरायसाफोरा 100% उथ्रिसारनो हानायखाय गेदेर रंजादों फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोर आरो बिमा-बिफाफ्रा। गेदेर रंजानायजों दिनै फरायसालियाव सजल फाउन्डेसननि मासिगिरि सजल कुमार सिंह बिथाङा नुजाथिनानै उथ्रिसारनाय गासैबो फरायसाफोरखौ मान बावो आरो इयुनाव गोसो होनानै फरायलांनो थुलुंगा होयो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।